थायो नालाय ओंखायनो जों मा खालामनांगौ समायना समायना सेंग्राफ्रा एसे असाय ससाय सिख्लाखौ हाबा लानांगौ माजायाव ओरैहाय थिग जायो एडजास्ट जायो ओमफ्राय समायना सिख्लाफ्राबो एसे साइज गैयै हौवाफोरखौ हाबा लानांगौ नङा होमबा होमबासो थिग जायो बे साइज गोनांफोरनाव साइज गोनांजों हाबा जाबाय थायोब्ला उनाव मा जाहैगोन हजोंहाय देनांहाय 10-20 बोसोरनि उनाव मानसिफ्रा रायखसफोर बादि हारां हाथां जारलाहैजोबो आरोखि ओंखायनो साइजजों असाइजजों हाबा जालायनांगौ आरोखि हो ओमफ्राय ओंखायनो आङो साइजल' हाबा जानानै असाइसफ्रा थालांबाय थानानै सामफ्रामबो बिमा बिफाजों रायजाबाय थायोबा मा जानांगौ जाखो बे कन्डिसना नङा होमबा ओंखायनो आङो मोनसे आफाद दानो नागिरदों रायजोफोर माने हाबा जानो रोङै हिनजावफोरखौ हाबा होग्रा आफाद आरोखि अखा हाबाय दाना बाहाबा थाबावदो दे चलो सुबाय थायो आंखौ सोरबा बिदि सुस्रांनांदों उनिला सामफ्रामबो सुबाय थानांदों खिन्थु सोरबा सुयो नामा बेबायदि खिन्थु आं सुनांगासिनो आरोखि रायजो राजाफोर बिराद खाफाल गाज्रि दे बाहायमोन दे खामखौ एसे दानलाबायना हो ơi quá thằng nữa hả आं न'आव खारलांफिनसैलै नोंनि असयजआव थानो हाला आङो hả nổ thằng nữa ra cả hả mà cái thằng nữa hả bolero जों ना टट'जों ना मारुतिजों hả एसे साबसिनजों हरदोंब्रा बलेर'जों थांसै नामा ना मा होनो bolero जों थांनो नोङो bolero जों थांनो गोसोआव दङ नोङो फैनानै फानहरजायामोनलाय बिमा बिफाजों गोसोआव दङ नोङो आं मोनदों फैसाखौ आइ आफासो लाजोबदों दा नोंस्रासो मानो बायनानै लाबोआ मानसिया हौवाखौ बायनानै लाबोयो नोंहासो बिमा बिफाजों फानहरजादों ओंखाम गैयामोन नालाय जानला मानला दाइलग होबाय थानाङा नोङो गोख्रै आंनि दख'ना गांनै सुनांगौ दङ बेखौ गोख्रै सुबाय नङाबा दा जागोनसो आंजों थांगौआ थांगौ लाजाबो मानसिया बेबायदि हौवाखौ दख'ना सुबाय नामा जानला मोनला जाथ'बाय दे